Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरो खनसेबो बरायनायबाव बरबाय ओमफ्राय गोबावसैमोन लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनो हायाखैमोन मानो होनबा आंना मबाइला गाज्रि जाबाय आरोना ओमफ्राय बिदिनो साननैसो मबाइल गैथ'वामोन नालाय ओमफ्राय दायो दिनैहाय आङो हासबेन्डनि मबाइलजोंहाय ब्लग खालामदो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो आंखौ बावाखै आंनि भिडिअखौ नायफिनगोन होननानै ओमफ्राय आङो दिनैनिफ्राय सानबाय ब्लग भिडिअखौनो होफिननोसै होननानै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौ ओमफ्राय दिनैहाय आं मा खालामगोन मा मागोन नोंथांमोननि एसे शेयार खालामनोसै थुदो बिदिबा आंनि भिडिअखौ जागायलांदिनि नोंथांमोना जोबजासे नायलांबानो लोगोफोर आंथ' भिडिअ होयियाव 1 मान्थनि बारासो जाबायमोन जानांगौ ओमफ्राय भिडिअ खालामनो एसे रोङा मोनदों आरोना ओमफ्राय नाजालांसै दिनैनिफ्राय भिडिअ खालामनो नोंथांमोननि सिगाङाव हानायमानि मोजां भिडिअ लाबोनानै देखायनो नाजागोन मानो होनबा न'आवथ' ओरैनोसो थाखाबाय थायो बरिंहाय बिदिनो संनाय खावनायानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोननो बेखायनो आंबो नोंथांमोनजों टाइम पास खालामना थानो होननानै आं भिडिअ खालामफिननो गोसो जाबाय ओमफ्राय हानायमानि नोंथांमोननि सापर्ट मोनगोन होननानै आसा खालामबाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय ओमफ्राय नाजानोसै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि सिगाङाव बेरायनो थांनाय लोगोसे न'आव संनाय खावनाय फेमिलिनि फट' भिडिअ आरो फट'सो लायलांबाय ओमफ्राय दिनैहायथ' न'आवबो रावबो गैया ओमफ्राय आं हारसिंसो दङ माजो बाबाजोबो मोनसे खामानियाव थांदो आरोना बायजोआव ओमफ्राय हासबेन्डआबो खामानियाव थांदो ओमफ्य दा सानसेयाव फैगोन हासबेन्डआ ओमफ्राय सानसेयाव फैनानै थांफिनगोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि जायो ओमफ्राय आङो सिखारनानै ओरैबायदि अलसिया आरोना बेडखौनो साफा खालामाखै आंनि कम्बल सम्बल थनाखै ओमफ्राय दासो थननोसै ओमफ्राय थनखांनानै ओंखाम ओंख्रि संनोसै ओमफ्राय नोंथांमोननो आं मोनबासो देखायगोन आरोना संनायखौथ' गासिबो देखायबायानो थायो मा संनो आरोना नर्मेल संगोन ओमफ्राय दा मोनबा देखायनोसै नोंथांमोननो संनायखौ आं गासिखौबो फारि फारि देखायबाय थाला ओमफ्राय नोंथांमोना नेनानै थाथ'दो आं बेडखौ दासो साफा खालामनि दायो नै लोगोफोर आं थनखांबाय ओमफ्राय माने सिटखौ बेडशिटखौ सुदो आरोना ओमफ्राय बथ'वाखै ओमफ्राय थननानै दोनथ'बाय गरम লাগছি তুমি আমার মাসি ওই যে গরম লাগছি বলে কাম কইরা হ্যাঁ बैग्रि गोराना नै आसार खालामनो थाखाय फोरानदो इखो लोगोफोरनो दिनैहाय बोथोरानो दिनै बोरैबा थान्दा दोमैनाय दार अखासो जागोन ना मागोन मिथिला dayo lama yang may ziga ang bridge mo gazusun na ini saya sampai dayo masih no le na dong na bakit ka zaro nari jibay ang dayo no le kung batay pisigin dia yang sun na ini sih aray English bay so siêu nữa mình bật chính là nó cao hơn nhiều nữa miệng lấy vậy ở đây ở đây
मोनहैजोब्बाय लोगोफोर गोजौनिफ्राय भिउआ जोंहानि न'निफ्राय एसे नोंथांमोना आं गोजौआव जानाव मा दङ देखायनोसै नै बेहाय फान्थाव गायदोंमोन आरोना ओमफ्राय फान्थावखौबो दहायसो खाना लांबाय ओमफ्राय फिथाइया गैथ'ला दा गोरलै गोरलै दं नै गोरलै थायदो दा नैबो दासो थायहांदो ओजा दं जोगोनार ओजा दङ कारजि दंमोन आरोना नारें कारजि थाइजौ दङ ओजानि नारें कारजियाबो गैला फिथाइया जोबजोब्बाय ओमफ्राय नैयावबो फान्थाव बेफोरखौबो सब फान्थावमोन ओमफ्राय फिथाइखौ देरनायखौ खाना लांबाय आरोना ओमफ्राय दा गोरलैया दङ जोंहा दङ बिबारा दा रानजोब्बाय लोगोफोर साननैसो सिगाङाव जि मोजां जाखादोंमोन ओमफ्राय बे समाव आंना मबाइलानो गैयामोन नै दाबो बारब्रैसो दङ ओमफ्राय ओजा दङ गय बिफां थायथ'वाखै ओजा दं फुलनि बेयाव नैयाव नोरसिं बिलाइ दंमोन ओमफ्राय इबो बोथोरनि थाखायसो ना मानि थाखाय मिथिला बिलाइयानो खिलिबाङाखै नै एसे दङ बेयाव फुलि गोजा गासैबो रानजोब्बाय ओजोंहाबो दङ नै फुल ओजोंहाबो दङ फुल ओजोंहाबो फुल दं ओजा दङ टमेट'खौबो दहायसो खाना लांदो लोगोफोर ओमफ्राय दायो गोथां गोजा आरो ओमफ्राय नैयाव आलुबो गायदो आलुखौ बुथुवाखै सब आलुयाव नैयाव दङ बानलुखौ नै दासो गोरलै थायदो इबो ओमफ्राय नैयावबो फान्थावानो गोजा बांसिनानो फान्थाव दङ जानाव दा बर्थमान ओमफ्राय बेयावबो दङ फुल नै ओजोंहाबो दङ फुल ओजोंहाबो दं ओमफ्राय नै नारेंखला मालायनिसो जोंहानि न' खाथिनि आरो नारेंखला ओमफ्राय बैहायबो जोंहा आलु गायदों आरोना ओमफ्राय दायो जाथ'वाखै जेब्ला आलुखौ बुरगोन अब्ला देखायसिगोन आङो माने नै गाहायाव गायदो ओजोंहाबो दङ फुल नै ओमफ्राय ओजोंहा दङ नैयाव जोगोनार बिफां नै फिथाइ थायथ'वाखै इयो दासो मान्दा लांदो ओमफ्राय ओजोंहाबो दङ फुल बेयाव पात गाजा दं ओमफ्राय इयाव सरस्वती माने सिगांनि गोजाममोन आरोना ओमफ्राय दाख्लै सरस्वती फुजायाव गोदान मुर्ति माबानानै बहायनानै ओमफ्राय इयाव गोजामखौ दोनफैदो ओजोंहाबो दं फुल नैयाव जेन्थ'खाबो दङ नै जेन्थ'खा बिफां लोगोफोर नैयाव फुल बिबार होसिन जानानै दङ नैजों ओमफ्राय बांद्राय देरनो हायासै ओजोंहा दं फाथै ओमफ्राय ओजोंहाबो नै गय बिफां दङ फुल दं ओमफ्राय नै बैग्रिखौ इयावबो फोरानदो आसार खालामनो नागिरदो बेखायनोथ' गाहायावबो खावसे दङ ओमफ्राय गोजौआवबो नै फोरानना दोनदो दायो होमबा लोगोफोर नोंथांमोनथ' देखायजोब्बाय गोजौआव जानाव मा दङ ओमफ्राय दायो आङो जिखौ सोमनानै दोननोसै ओमफ्राय गाहायाव खामानि दं नालाय थांफिननोसै ओमफ्राय थाइजौआ नै जि बिबार बारदों आरोना जोंहानि खाथियावनो आं दायो जिखौ सोमनानै होनोसै दायो नै सोमखांबाय आङो ओमफ्राय नै जोंहाना गथ' फिसाबा सान्दुं फैदो मालाय गोजौआव नै गथ' थिखानांगौ बेखाय खोमसि नुदो र' मालाय मेथाइ लाबोनानै लोंफैखुमादो नै आन्दायबाय नोंसोरो बिकास दिनैहाय जोगोनार ओंख्रि संगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोननोथ' संनायनि खावनायनि भिडिअ खिन्थिबाय थायो ओमफ्राय नोंथांमोनहाथ' गासिबो रोंखागौ संनायनि मानायनि भिडिअफोरखौथ' नायनानै नङा होमबा ओमफ्राय आं दिनैयो संनायखौ खिन्थिजोबला आरोना मोनखांबासो खिन्थिसिगोन ओमफ्राय मा संनो लादों आङो नै जोगोनार दङ ओमफ्राय जोगोनारजों सयाबिन संगोन आरो सयाबिनखौ सोमना लानि र' बाव दङ सयाबिना बोरै गुरनासन बोथोरानो जि बोरैबा नै दिनै अखा हाहां सान्दुंबो गैया अखाबो गैया होननायनि जादों आं बेखौ सोमनानै लानोसै गामलायाव दै लाग्रोनि बांद्राय बुरजा होला एसेल' होनोसै ओंख्रिसो नालाय हो मोनसे गारिसो खारलांबायहाय दायो नै लोगोफोर रेडि खालामजोबना लाबाय जोगोनाराबोथ' नै हानानै सुनानै लाखाबाय ओमफ्राय नै जोंहा सयाबिन दिनैथ' निरामिस नालाय समबार
ओमफ्राय दायो आं संग्रोनोसै नै लोगोफोर गासिबो फारि फारि देखायला आङो संनायफोरखौ साखा जानदों आं नै ओमफ्राय जेबो संथ'वाखै लोगोफोर नै दहायो फुङावनो संदों आरोना नैयाव लाइजो आलु गैया लाइजो मटर भाजा आरो ओमफ्राय दा दसे थानानै संसिगोन दा टाइमा बारा जायाखै नालाय संथ'ला ओइ टाइमा दासो खैथा जादों 11टायानो जायाखै दसे उनाव संगोन ओमफ्राय आं दायो साहाखौ होग्रोनोसै ओमफ्राय लोगोफोर नै आङो संनाया मोनबाय आरोना ओंखाम ओंख्रिखौ ओमफ्राय दायो आं भाजा मोनसे एवबावदों ओमफ्राय बियो मोनबानो जाबाय दायो आङो मैगं हानो नायगासिनो दं आरोना जिरायनानै मानसिजों नै जागासिनो दं কি কৈছে মাসি নাই যে দিছে নে मैगं हानायखौ नायबाय दं आङो नै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जि गोदाव सोराव जाखायो आरोना लोगोफोर न'आव मानसि गैयाबाथाय हारसिं सिरि मा खालामबाय थानो मा मानो ओमफ्राय दाथ' खामानि मावग्रा दं नालाय एसे माबाबावो आरोना रायलायनो मोनबावोसो दसे दनै ओमफ्राय दायोथ' थांसिगोन नालाय टाइम जाबाथाय ओमफ्राय थांबाथाय गैला आं हारसिं जासिगोन आरोना बिसिनायानोसै आरो हारसिंबाथ' যে আমার মাছের সবজি কাইতাছি কি কাটছি মাসি বেগুন আর আলু বাঁধাকপি আলু ও itu extra आरो itu extra रानबो नै लोगोफोर जि मोजां हाखायोना इसोरनिया जोंनिया सेखाजोंसो हायो ओमफ्राय इसोरनिया मालाय बथिजों हायो दसेनो जाखायो आरोना दायो आङो खामानि मावग्राया मावखांबाय नालाय ओंखाम जाखांदो ओमफ्राय नो खुरना होनि र' मैगंखौ हाखाजोब्बाय नै हाखांबाय ओजों कबि संनोल' नांसिगौ दा लोगोफोर निरामिस जेबो गैया जोगोनारजों सयाबिन ओमफ्राय मैगंजों मटर भाजा ओमफ्राय दायो लांसै आं गिलास लयनाय मासि ल আমি আনবা লাগছি আনবা লাগবো নাকি খাও হব আমি আইতাছি গেইতাছি তৈতাছি টু গা বিয়া নাকি মাসি না সে লাগতেছে কে আর সে লাগসাতে লাগতাছি তাহলে কে হবো খাও পিও মজা করো খাও খাই কেমনে হয়েছি কই দিবা হা খাও মরিচ লাগবো সয়াবিন নাকি হ্যাঁ সয়াবিন আর আলু দি নাই মরিচ লাগবো না না লাগবো না তাহলে খাও You my knees, me to fade away. Mobilnya tuh sundar lagi tuh mak, nah, singrinis nalak sih go, boga singrinis nalak sih go, ekta jamai pa buaro, masih. তোমার ফুলাই পারতাম পুলার আমার পুলার হ আমার পুলাক জামাই করবো তখন বুড়ি হয়ে যাবো হ তুমি সেংরি হয়ে থাকবো না আমি তো বুড়িয়ে হল তো আমি তো বুড়িয়ে হল আর হব তুমি কি কয় তো কি কয় ক্ষীণ মানুহ না আমি মোটা মানুহ এইকাৰণে বুড়ি দেখি তুমি পাতলা না আমি মোটা এখানে আমাকে বুড়ি লাগে তোমার পাতলা না এখানে সিংড়ি লাগে তোমার না মানুষ গিলা সব পাতলাই হব লাগে গো আমার সব বুড়ি বুলি কয় মোটা না এখানে মোটা হব লাগে না সব পাতলাই হব লাগে ভাত লাগবো লাগবো না গা বিয়া নাকি না তোরে খারাপ লাগছে না গা খারাপ লাগছে না Legowo sayang janji nilai dunia ang sayang ke
लाथ'दोसै आं जाया आं इखौ ओंख्रिखौ ओमफ्राय दायो जानोसै लोगोफोर ओमफ्राय बोराया नुजायानो साइडखि ज' दैयो ओंखाम जाबाय दङ इबो जाबाय ओमफ्राय आंबो दायो जानोसै ओमफ्राय नोंथांमोननो जानायखौ गुसु जाबाय नालाय इदि जाबाय आरो नोंथांमोननो जानायखौ देखायबाय नालाय एसे उखैबाय नालाय आथुर आथुर जानोसै ओंख्रिखौ लानानै ओमफ्राय दायो नै बुरजा दङ ओंखाम मैगं भाजा दङ ओमफ्राय सयाबिन एवनायमोन ओमफ्राय ओंख्रिया जोगोनार नों खोन्थिनांगौ खोन्थिजानो गिनानै साइडखि जना थाखादों नालाय फुङाव माबा जाबाय गासिबो सुबुंफोर हो फुङाव बेखौ गैखाया आलु सेफायगासिनो आलु बाथोन गैला आलु बाथोना आं नोंनो अननानै ओंखाम गुदुंखौ संना दोनब्ला मिथिदों ओमफ्राय आं गुसुखौ लादों मानो नुजानो लाजियो थाय मिथिला केमेरायाव नुजानायखौ देखायदो दे नाङा होनगासिनो दं बेदर गैयाबा गैया बेदर गैया मा गैया बेदर गैयियाव जाहोनो आङो सयाबिन जायाखै दायो लोगोफोर होमबा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होननानै ओमफ्राय दायो होमबा आङो जाबाय थानोसै बाय बाय लाभ इउ अल